ओमफ्राय थ' अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे बर' थैबाय सासे औ ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै बिफामोनना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै। लोगोफोर आं दिनै हरनि समावबाबो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर' सुबुं सासेखौ आदिबासिनि मोनसे हारिया बोरला थिरजों गावनानै गावथारदों आरोना आं बेखौनो गोबां दुखु मोनदों मिथिबायना रायजोफोर बा लोगोफोर आं बेबायदि आपडेट भिडिअ बा मालायनि कन्टेन्ट लानानै बेबायदि भिडिअ लाबोया गोबां गोबाव जाबायमोन नाथाय आं दिनै ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि रागा जोंदों बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाना फैदों लोगोफोराथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं ओरैबायदि दुखु मोनदों मिथिबायना लोगोफोर पुलिसनो खबर होसेयावबो पुलिसा जों मिथिया जों बेबायदि रिक्सखौ जों लानो हाया जों होबथानो हाया होननानै माने बुंलायनाय बेबायदिखौ आं ओरैबायदि दुखु मोनदों बेबो सासे हिन्जाव मानसियासो बुंदो दे हिन्जाव मानसिनिफ्रायसो बे रेकर्डिंआ ओंखारदों ससियेल मिडियानि थ्रुयै गोबाङाथ' नुखाबाय जानांगौ अब्लाबो जाय नुवाखै आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै नायना लाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर जोङो बे कल रेकर्डिंखौ फुरा नायना लानि हा ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय थ' अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे बर' थैबाय सासे औ ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै बिफामोनना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै होनना बुङोनो ओमफ्राय रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों आयौ बिदिजों मारै जानांगौ ओमफ्राय ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आङो आं गियोहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासैबो बर' बुजिजोबथारो होनना कल रेकर्डिंखौ खोनानानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जायगाया जाहैबाय रायमना खाथिनि सिंगि बिल होननाय जायगाखै होनना बुंदों नाथाय आं बेखौसो बुंनो सानो मिथिबायना जोंनि बर' हारिया दिनैसिम खनथाम गोरोबथा जाबाय सेथियाव जाबाय BSc नैथियाव जाबाय BTC थामथियाव जाबाय बिटिआर नाथाय खनथाम गोरोबथा जासेयावबो दिनैसिम जोंनि बर' हारिया गुबुन हारिनि आथिं सिङाव गुबुन हारिनि सिङाव थानानै नासयजानाय माब्लाबा समाव बुथारजानाय माब्लाबा समाव गावथारजानाय माब्लाबा समाव देथारजानाय माब्लाबा समाव दानथारजानाय आं बेखौसो बुंनो सानो जोंनि BTC गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्टआ माखौ नायना दं दिनैसिम खनथाम गोरोबथा जासेयावबो दिनैसिम माखौ नायनानै दं जोंनि बिटिआर बा BTCनि गभर्नमेन्टआ बेबो जेसेबांखिनि दावराव दावसि जायो माब्लाबा समाव गावथार जायो माब्लाबा समाव बुथार जायो माब्लाबा समाव देथार जायो माब्लाबा समाव दानथार जायो बेबो जेसेबांखिनि जाथायफोर जायो गुथे BTC बा बिटिआरनि आन्दारावसो जायो आं बेखौसो बुंनो साना जोंनि BTC बा बिटिआर गभर्नमेन्टआ बा बिटिआर सरकारा बा BTC सरकारा एसेबो पावार गैला नामा आंनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जोङो जियानो जा मिथिबाय जोंनि बर' हारिया मोजाङै मोजां थानो मोननांगौ जों सोरजोंबा गावथार जानो सोरजोंबा दानथार जानो सोरजोंबा देथार जानो थाखाय जोङो जोंनि जायफोर हाग्रायाव थानानै बिथांमोना दिनैसिम एसेबां बोसोर हारिनि थाखाय नांबोबाय खनथाम गोरोबथा जासेयाव दिनै आसाम सरकारजों मानो फिदिंजाबाय थाखो आं बेखौसो बुंनो सानो मिथिबायना आं BTC गभर्नमेन्टखौ खावलायनो सानो डाइरेक्ट बुंनांगौ जोंनि BTC बा बिटिआराव जोङो माब्लाबाबो जों मालायनि आथिं सिङाव थाया जों मालायजों बेबायदि अयनाय खालामजाया जों मालायजों बेबायदि नासयजाया डाइरेक्ट बुंनांगौ मिथिबायना आंनिफ्राय बेखौसो बुङो आं ओरैबायदि रागा जोंदों ओरैबायदि दुखु मोनदों मिथिबायना लोगोफोर एबार जुदि खनसे जोंनि बर' हारिखौ जुदि बेबायदि खालामोबा आं डाइरेक्ट फेसबुकाव डाइरेक्ट भिडिअ खालामगोन डाइरेक्ट दम होगोन आदिबासिफोरखौ आरो इउटुबावबो आं डाइरेक्ट थाम्बनेलाव लिरना होगोन टाइटेलाव लिरगोन भिडिअ बानायगोन डाइरेक्ट दम होगोन आं मिथिबायना बे खनसेयाव आं जेबो बुंथ'वा मिथिबाय लोगोफोर आं बे खनसेयाव रावखौबो दम होआ जेबो बुङा नाथाय आङो दा माने दुखु मोननानै भिडिअ बानायदों
नाथाय जोंनि बर' हारिखौ बेबायदि सोरबा जुदि दानथारोबा देथारोबा बा गावथारोबा आं खिन्थु नायनानै थाया दे आं डाइरेक्ट बुंखादों जुदि बेबायदि उनाव जुदि माब्लाबाफोर बेबायदि खालामबावोबा खिन्थु आं डाइरेक्ट मिथिबाय ससियेल मिडियायाव फैनानै डाइरेक्ट इउटुबाव फेसबुकआव आं डाइरेक्ट भिडिअ बानायगोन दम होगोन आं डाइरेक्ट होनखादों आङो आदिबासि ना इसोरो आदिबासि सिनायाखै इसोरो जोंखौ आं ओरैबायदि रागा जोंदों ओरैबायदि दुखु मोनदों मिथिबायना आरो मोनसे खोथा मिथिबायना पुलिसनो खबर हैसेयावबो पुलिसनो जनायसेयावबो जों रिक्स लानो हाया जों मिथिया जों हमथानो हाया आरो बेफोर मा खोथा बेलाय लोगोफोर बे मा खोथा खमसे खमथ' गावसोर हाया डिसि एसपि निसिमथ' इसोरो खबर हरनानै खमसे खमथ' कभार खालामनांगौ बा केसफोरखौ बा दावराव दावसिखौ सल्भ खालामनोथ' हायो नाथाय जों रिक्स लानो हाया जों मिथिया होमबा सोरनि साल बियो आं बेखौ बुंनो सानो डाइरेक्ट मिथिबायना आसाम सरकारनि साल बेफोर मिथिबायना लोगोफोर बेफोर डाइरेक्ट आसाम सरकारनि साल जुदि बबेबा मोनसे हारिया जुदि जिउ जोबजासे जुदि एटेक खालामनाय समावबो जुदि पुलिसनो खबर होयोबा बा पुलिस बिफानो मिन्थि होयोबा जुदि बेयावबो जों थांनो हाया जों मिन्थिया जों रिक्स लानो हाया होनना बुङोब्ला बे डाइरेक्ट बबेबा मोनसे राजनितिकनि सालियो मिथिबायना डाइरेक्ट आंथ' बुंनो सानो डाइरेक्ट बिजेपि गभर्नमेन्टनि साल रावनिबो नङा बेफोरो अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जोबथारनायाव जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै